Digital Learning 24 Digital Learning 24 भिडिअनि गेजेरजों जों दिनै सोलोंगोन थाखो सेनि फरा ब्रैनि खन्थाइ बाहागोखौ हाथाय बाजाराव थांनि टु फरानि गेजेरजों जों दिनै खौरां हांखोनि माखासे हांखोफोरखौ गोरलैयैनो सोलोंगोन। बिदिब्ला जोंथ' आवगायलांनोसै फरा ब्रैनि थाखो सेनि फरा ब्रैनि खन्थाइ आयदायाव मा बियो पटल बिनि उनाव दङ टमेट' मा बियो टमेट' ससमा पटल टमेट' ससमा बायनो सानना पटल टमेट' ससमा बायनो सानना थांबाय सन्तलाया साइकेल लाना रबिबारनि हाथाय होनना थांबाय सन्तलाया साइकेल लाना रबिबारनि हाथाय होनना होंगो दोंगो गारि मटर लामा हाबथानि हाथाया होंगो दोंगो गारि मटर लामा हाबथानि हाथायाव घरि साथा गस्ला दं हाथाय बाजारनि गलायाव घरि साथा गस्ला दं हाथाय बाजारनि गलायाव दानिया जों खन्थाइयाव थानाय माखासे हांखोफोर थानाय माखासे सावगारि लाबोदों बेयाव बे सावगारिफोरनि मुंफोरखौ सावगारिखौ नायनानै बिनि मुंफोरखौ मिथिना लानि फै सावगारियाव दङ जोंहा गिबियावनो नैबे हांखोखौ जों मा बुङो प गुरै सुरजों बोनांगौ प बेखौ मा बुङो प आरो बेखौ मा बुङो फ एसे गोरा बे बुंनांगौ फ बेखौ मा बुङो फ दाना नैबे प हांखोजों जोंहा मा जायो जोङो बिनि गाहायाव मोननै सावगारि दङ मा बिसोर पटल बे फजों मा जादों पटल जादों आरो बिनि आगदाथिं दंबावो पप मेथाइ बे पजों मा जाबाय पप मेथाइ दाना आगदाथिंनि फनिफ्राय जों मा मोनगोन बे सावगारियाव मा जायो नायनोसै गिबियावनो दङ फैसानि खावरि दङ बे फजों मा जायो फैसा ओमफ्राय आरो आगदाथिं दंबावो फान्थाव फजों मा जायो फान्थावबो जायो होमबा फजों मा जाखो फजों फैसा आरो फान्थाव आरो पजों पटल जाबाय नेक्स्टआव मा दङ मा दङ सावगारियाव गिबियावनो नैबे मा हांखो ग हांखो खौरां हांखो बे ग होनो बेखौ ग खौरां हांखो आरो नैबे मा घ हांखो घ खौरां हांखो दाना गजों बे चक्रआव गिदिंबाय थानाय सिङाव थानाय बे गजों मा जायो जों सावगारियाव नुदों फार्स्टआवनो दं गिबियावनो दङ गन
गन आरो बेयो मोनसे मा जाखो ग बेखौनो गन जाय गोजा गिदिर हांखोजों लिरो ग बै गजों सफ्रनि सिङाव थानाय गजों बै गोजा गजों बिसोर एखे ओंखायनो गजों मा जायो गन जायो फार्स्ट नैथियाव मा जायो बे मा जायो गाथा बेखौ गाथा होनो बे गाथा जानो थाखाय जोंनो गिबियाव मा नांगौ ग बिनि उनाव दङ जोंना घ बे सक्रनि सिङाव थानाय खौरां हांखोआनो जाहैबाय घजों मा जायो सावगारियाव दंखायो जोंना घरि बेलाय घ बे बारल'नायानो मा जाहैबाय घजों मा जायो घरि आरो सेकेन्ड नैथियाव दंबावो राइट साइडआव आगदाथिं मा दंबावो जोंना घन्टा घजों मा जायो घन्टाबो जायो स्कुल बेल बेखौनो घन्टा बुङो आरो गोदान मोनसे बिदिन्थि दङ नैबे मा जाहैबाय बेखौ मा बुङो गुसुं स गुसुंसजों बेखौनो जों मा बुङो गुसुं स आरो बेनि उनाव मा दङ गोलाव स गुसुं स गोलाव स बेखौ मा बुङो गोलाव स आरो नैबे मा जाहैबाय च गुरै स नैबे मामोनलाय गुसुं सजों मा जायोमोन ससमा जायो गुसुं स बिसोर मोनथामबो स गुसुं स गोलाव स आरो गेजेर स ना गिबि स एबा गुसुं स जों मा जागोन ससमा जाबाय जोंना होमबा गोलाव सजों मा जागोन बे गोलाव सजों मा जागोन होमबा सेना होमबा बेनि उनाव दङ मा दङ जोंना गेजेर गुरै सजों मा जायो साइकेल गुरै सजों मा जायो साइकेल बेनि उनाव दङ नेक्स्ट बिदिन्थियाव मा दङ जोंना टर्च दं टांगा हांसो हुकेन दाना बिसोरो बबे हांखोजों बिसोरनि गिबि हांखोआ बबे हांखोआ जायो जों नायदिनि बे मा हांखो गोलाव थ मा हांखो बेयो गोलाव थ बेखौनो मा बुङो गोलाव थ आरो नैबे मा हांखो हांखो खौरां हांखो दाना बे चक्र गिदिंनायनिफ्राय गोलाव थनि चक्र गिदिंनाय सिङाव थानाय हांखोआ मा गोलाव थजों मा जायो टर्च लाइट आरो गोलाव थजोंनो मा जावो थांगा रौ रोथोनबो होनो बेखौ जोङो थांगा आरो बिनि उनाव दं नैबे हजों मा खौरां हांखोजों जोंना मा जायो हांसो जानो थाखाय जोंनो मा हांखो नांगौ गिबियाव ह खौरां हांखो अब्लासो हांसो जागोन बिनि उनाव दङ हुकेन जाय माइ खायनायाव बाहायो बे हुकेन